सोलोंथाइ थायोब्ला नोङो जारिमिन सुजुनो हागोन नोङो देरहासारनि फिरफिलाबो बिरहोनो हागोन बिथाङा जाहैबाय रिमि नार्जारी गसाइगाव बि कलेजनिनो लेक्चारार जों दिनै सावरायगोन जोंनि बुहुमावदि गोबां समाव गोबां जायगायाव आइजोफोरा साजा मोनगासिनो दङ हेरेसमेन्ट जागासिनो दङ जोंखौ जोङो बुंनानै लायो जोंनि समाजखौ जोङो बुङो सिभिलाइज्ड ससाइटि होननानै सिभिलाइज्ड ससाइटिनि ओंथियानो जाहैबाय जोङो गावखौनो गाव सोद्रोम हिसाबै सिनायथि होनाय जोङो गेदेरफोरखौ मान होनाय उन्दैफोरखौ अननाय जों गावजों गावनि गेजेराव मोनसे मोजां सोमोन्दो हेफाजाब होलायनाय मदद होलायनाय मोजां खान्थिजों जोङो समाजनि माखासे फेस्टिभेल्स फांसन्स बेफोरखौ जोङो खुंनाय बेनो जाहैबाय सिभिलाइज्ड ससाइटि जाय ससाइटियाव समाजाव मोनसे हेल्दी नर्म्स दङ जाय समाजाव जोंनि गेजेराव गोजोन आरो जौगाथाय दङ बेनो जाहैबाय सिभिलाइज्ड ससाइटि सिभिलाइज्ड ससाइटियाव जोंहा बयहाबो राव थुनलाइ हारिमु दङ दा बेसेयावबो जोङो नुनो मोनदों गोबां समाव ससियेल मेडियाफ्राव उन्दै उन्दै हिन्जावसा गथ'फ्रा दुथांफोरजों रेप खालामजानानै गोदोनायाव सेरथेजानानै बुथारनानै गारखुमानाय बेखौ जों नुदों आइजो बैसो जानाय आइजो बिसोरबो खायफा खायफा जायगायाव रेप खालामजादों किडनेप खालामजादों बुथारजादों फासि होजादों जोबोरै दुखुनांथाव दा जोंनि बे सिभिलाइज्ड ससाइटियाव आइजोफ्रा टु व्हाट एक्सटेन्ट दे आर सेफ बे मोनसे गेदेरथार कुइसन दा नैबे थासारिखौ नोजोर होयोब्ला साफ्रोमबो आइजोफोरनि गोसोआव मोनसे मोनसे सोंलुआ फैखागोन मोनसे जायगायाव थांनांगौब्ला थांगोन ना थाङा थांनो हागोन ना हाया बे मोनसे सोंलुआ फैगोन आंनि लाइफआ बेसेबां सेफ बे मोनसे गेदेरथार कुइसन फैगोन गुबुन आइजोआ जुदि बे रोखोमनि हेरेसमेन्टखौ मोनदोंब्ला आंबो मोनगोन नामा टु व्हाट एक्सटेन्ट आइ शुड कन्सिडार माइसेल्फ सेफ एन्ड सिकिउर बे मोनसे गेदेरथार कुइसना फैगोन आरो जोङो दा सांग्रां जानांगोन आरो मिथिनांगोन जों बयबो मिथिनाया मोजां सासे उन्दै हिन्जावसाया बियो देरै देरै सिख्लासा जागोन सिख्लासाया हाबा जागोन सासे बियो आइजो जागोन बिनिफ्राय बियो सासे बिमा जागोन सासे बिमाया जोंखौ फोरोंगोन सासे गथ'खौ बियो जोनोम होगोन खांगोन बागोन फेदेरगोन बिमा नङाब्ला बिमानि अननाय नङाब्ला जोङो बे बुहुमाव फैनो हानायनि जोंहा जेबो गोहो गैया जों फैनो हानाय नङा दा बेनिखायनो बिमाखौ जोङो ओरैबायदि फोथायनांगोन जों ओरैबायदि मान होनांगोन नाथाय टु व्हाट एक्सटेन्ट दे आर सेफ बे मोनसे कुइसन दा बेनि सायावनो आङो समाजनो मोनसे मोजां मेसेज होनो थाखाय मटिभेशनेल मेसेज होनो थाखाय रिमि नार्जारी बिथांखौ आं हांख्रायदों बिथाङा नोंथांमोननि सिगाङाव गोनां गोनां बाथ्राखौ बुंसिगोन खुलुमबाय गिबि गिबियावनो आङो जोंनिनो गोरायुं डक्टर अजित बर' सारखौ आङो साबायखर बावग्रोयो मानोना आंनो बेबायदि अपरचुनिटिखौ होनायनि थाखाय आं सानाखैमोन जे आङो आइजो माहारिनि सायाव लानानै आङो बेफोरबायदि बाथ्राखौ आङो बुंनो मोनगोन होननानै आं सानाखैमोन गिबियावनो बेनिखायनो थेंक इउ सार फर गिभिं मी दिस अपरचुनिटि स' जोङो बयबो मिथिखागौ आइजो सांग्रांथि आरो आइजो रैखाथिखौ होननानै जों बयबो मिथिखागौ जोंनि भारत हादरावनो जोंनि गभर्नमेन्टफोरा बयबो सावरायो आइजो माहारिफोरा रैखाथि दङ सांग्रांथि दङ जेरावबो जोङो स्पिच होनाय नुयो जोङो मबाइलफोराव नुयो गोबां जोंनो आयेन जोंनो ल'फोर जोंनो देखायदों जे आइजोखौ रेप खालायोबा सासे आइजो बा सासे हिन्जावसाखौ रेप खालायोबा बिसोरखौ फासि होनाय जागोन होननानै नाथाय गोबांथार बेफोरबायदि केसफोरा जोंनावहाय दङ सार दासिमाव नाथाय गोबांथार केस दङब्लाबो दिनैसिम माखासे केसफोरखौ थाखा फैसा होनानैबाबो बेफोरखौ दोनखोमानाय जायो बा गिदिर बा धोनि न'खरनि फिसाफोरनि केसफोरखौ दोनखोमानाय जायो सार बेफोरखौनो लानानै आङो दिनै माखासे बुंनो सानदों आइजो होननानै बुङोबा जोङो आइजो बा हिन्जावसानि बागै रायलायगोन गिबियावनो जोङो सासे फिसाजो हिन्जावनि बागै जोङो रायलायग्रोगोन फिसाजो हिन्जाव बुङोबानो दासिमबो जोंनि भारत देशआवहाय जोङो होनो सिभिलाइज सारा अलरेडि बुंबाय जोंनि भारतआ जौगानाय हादर
जौगाखांनाय हादर होननानै नाथाय थेवब्लाबो मा जोंनि हादराव जोंनि इन्डिया हादरावहाय बा भारत हादराव दिनैसिम बेबायदि दङ जे माने हिनजाव गथ' जोनोम जायोबानो न'खरनि बिमा बिफाया गोसोआव दुखु फोरमायो बिबौ बिबैफोरा दुखु फोरमायो हिनजावसो आंना हिनजाव फिसा जोनोम जानायानो सानै जाबाय साथाम जाबाय खालि हिनजावसाल' बेनो मोनसे जोंनि माखा जोंखौहाय नारदोंनानै दोननाय आइजो माहारिखौ discrimination हदाय we talk about equality नि बागै जों जेब्लायबो जों रायलायबाय थायो जों सावरायबाय थायो बाट डिसक्रिमिनेशना अराय सम जोंनि गेजेराव जाबाय थायो एबा सोलिबाय थायो अराय सम सोलिबाय थायो नट अनलि वर्क प्लेस जों खामानि मावनायावल' नङा फरायसालियावनो होन बा न'खरावनो होन जुदि जोंनि न'खरावहाय फिसा हौवा सासे फिसा हिनजाव सासे बा फिसा हिनजावखौ एसे खम अननानै फिसा हौवाखौ एसे बांसिन जोथोन लानाय जोङो बेफोरबायदि न'खरबो जों नुनो मोनो सार दासिमबो जोङो नुनो मोनो नो डाउट जोंनि भारत हादराव जोङो माने इक्वालिटिनि बागै जोङो जेब्लायबो जेनेबा जोङो समानथिखौ जोङो रायलायबाय थायो बा सावरायबाय थायो नाथाय थेवब्लाबो जोंनि गेजेराव डिसक्रिमिनेशना दासिमबो सोलिबोगासिनो दङ आरो बियो सोलिबाय थागोन होननानै आं सानो आरोखि फोजोबनोबो हानाय नङा मानोना इसिबां गिदिर कान्ट्रियाव इसिबां गिदिर पपुलेशनाव थानानैबो जोङो गासिखौबो जों एखे समान खालायजोबनो हानांगौआ इट इज भेरि डिफिकाल्ट मानो होनबा जोङो डिफरेन्ट रिलिजन डिफरेन्ट कास्टनि ना डिफरेन्ट कमिउनिटिनि मानसिफोर दङ जोंनि साननाय जेरै जोंनि महर मोखांफोरा एखे जाया बेबायदिनो जोंनि साननाय हनायफोराबो एखे जाया आइजो जोंहा गोबां राइट्स एन्ड प्रटेक्शन दङ जोंनि गोबां आइजोफोरानो बा जोंनि गोबां सुबुंफ्रानो जोंनि बे राइट्स जोंनि मोनथाय बा जोंनि रैखाथिखौ मिन्थिया जे नोङो फिसायजों बुजायोबा नोंहा मा राइट्स दङ बेनि बागै मिन्थिया जुदि नोङो बाहेरायाव ओंखारनानै नोंनि साख्रि मावनायाव वर्क प्लेसाव नोंहा सोरजोंबा जुदि मिसबिहेभ खालायजायोबा जोंहा माबायदि जोंहा प्रटेक्शन दङ माबायदि राइट्स दङ जोङो बेफोरखौ जोङो मिथिनानै लानांगौ गिबिसिनथारावनो जोङो आइजो जानानै जोङो आइजोनि प्रटेक्शन बा राइट्सफोरखौ जोङो मिथिनानै लानांगौ जोंहा गोबां प्रटेक्शन दङ जेरै राइट टु एडुकेशन जेरै बयहाबो सासे हिनजाव माहारियाबो एडुकेशननि मोनथाय दङ जे बियो हिनजावसासो होननानै बियो सोलोंथाइ लानो मोना होननानै जोंहा बेबायदि जोङो बुंनो नाङा बा डिसक्रिमिनेशन खालायनाङा देन एभ्रिवान इज इकुवेल बयबो जोङो समान बेनिखायनो जोङो बयबो समान मोनथायखौ जोङो मोननो नांगौ आरोबाव जोङो आइजो माहारिफोरा फिसाजो देरबोनानै बिदिनो हाबा जानानै अलरेडि जोंनि सारा बुंखाबाय हाबा जानानै बियो सासे बिसि जागोन बिसि जानानै बियो मा बिहामजो आरो बिनिफ्राय बियो बिमा जागोन सानसे स' जोङो बिसि जानाय टाइमावबो जोङो गोबां बिदिनो जोङो माखासे डिफिकाल्टिसफोर जों फेस खालायनांगौ जायो गोबां समावनो मालाबा टाइमाव सोरनिबा हासबेन्डफोरा खामानि मावोबा बा साख्रि मावनो नागिरोबा सापर्ट खालायनो नागिरा नोङो मानो खामानि मावबावनांगौ नों मानो साख्रि मावबावनांगौ मावनो नांला न'आवनो थादो गथ' गथाय खांनायसो हिनजावफोरनि टाइमा हिनजावफोरनि समाया गथ' गथाय खांनाय न'खर नायनाय न'आव ओंखाम ओंख्रि संनाय न' सुनाय जि सुनाय नाथाय जोंनि दायथ'आ इनस्पाइट अफ न' बेनिफ्राय बाहेरायावबो जोंबो मावनो हायो मानो होनोबा जोंबो बयबो समान जोंबो जुदि जोंनि भारत हादरखौ सासे जोंनि प्रेसिडेन्टआ द्रौपदी मुर्मुआ आइजो जानानै जुदि बियो बेंनो हायोबा अब्ला जों मानो मावनो हाया जोंबो निस्सय मावनो हागोन जोङो हदाय जोङो देलायनाय बा महर मोखां जों बिउटिफुल नुनांगौ बे नङा जोङो we always need to carry confidence makes you more stronger and beautiful जुदि नोंनियाव कन्फिडेन्स दङबा if you have confidence then automatically my beauty will come inside in my face जुदि आं कन्फिडेन्स बा आंनि बिउटिखौ आंनि मोखाङाव नुगोन बा आंनि महराव नुगोन बिनिखायनो जोङो आइजो जानानै जोङो बांसिन जोङो कन्फिडेन्स आरो जोङो स्ट्रं जानांगौ always we need to take strong decisionखौ जोङो लानो रोंनांगौ गावबो जोङो डिसिसन लानो रोंनांगौ जोङो अराय सम हासबेन्डनि सायाव बा मादार इन ल'नि सायाव बा पेरेन्ट्सनि सायाव जोङो सोनारनो नाङा नोङो मोजां डिसिसनखौ नोङो गावबो जोङो आइजो जानानै एज ए उइमेन आं सानो आंबो लानांगौ माखासे दायथ'खौ आंबो लानांगौ माखासे डिसिसनखौ आं लानांगौ होननानै आं सानो सार आरोबाव जोंनियाव गोबां दंबावो राइट्सफोरा गोबां मादार इन ल' बा फादार इन ल'फोरा बिदिनो नुबोबाय गोबां जोङो नुबोबाय जोंनि बर' समाजावबो जोङो नुबोबाय बेफोरखौ जे डाउरि सिस्टेम
बिसोरो मोजां मोनलायनानै हाबा जानोसै फिसालाजों बिहामजोजों खिन्थु डाउरि सिस्टेम माने न'खरनिफ्राय जुदि थाइसेबो थाखा हरनो रोङाबा एबा सम्पति हरनो रोङाबा मा खालायो बिसोरो बिहामजोखौ नासयनो हमो बिसोरो आरो जुदि बिमा बिफाया जुदि नासयबाय थायोबा अट'मेटिकेलि हासबेन्डनि गोसोआबो चेन्ज जालांनानै बेबो बिमा बिफानि रावफोरखौ लानो सोलोङो आं नोंनि नोमा नोम्फानिफ्राय जेबो मोनबोआखै आं नोंनि बिमा बिफानिफ्राय थाइसेबो थाखा मोनबोआखै बेफोरबायदि खोथाफोरखौहाय बुंनो सोलोङो आरोखि बिमामोननिफ्राय नाथाय जे बे गावनो मोजां मोनखानानै लाबोनाय हिनजावखौ दे बिदि बुंनो बे समायामोन थेवब्लाबो बियो बुङो बेबो मोनसे जोंनि राइट्स आरोखि माने डाउरि सिस्टेमानो जोंनाव गैखाया मोनथिया अबेनिफ्राय फैदों डाउरि सिस्टेमाथ' जोंनि बर'नि समाजाव गोदो गोदाय गैयामोन नाथाय दानि जुगाव जों नुनो मोनो जे जोङो माने आदार स्टेटफोरनि माबाफोरखौ जोङो ट्रेडिशन कालचारफोरखौ जोङो सोलोंनो हमगासिनो ना ससियेलि गैया दाबो नाथाय थेवब्लाबो जोङो मा सोलोंनो हमबोगासिनो आरो बेफोरखौहाय माने मालायनिखौ नुनानै जे जोंहा गावनिनो हारिमु दंखायो राव दंखायो नाथाय थेवब्लाबो जोङो मा गावनि राव हारिमुखौ गारनानै गुबुननि हारिमु जोङो गोदो हाबा जायोबा जोंना गुबुन हारिमु जोङो फालियोमोन कालचारा जोंना गुबुनमोन नाथाय दा जोङो गोबां जायगायावनो नुबोबाय जे जोंनि हारिमुफ्राबो सोलायबोगासिनो दङ नो डाउट हारिमु सोलायनाया जेबो नङा जों सोलायबोनांगौ समजों लोगोसे जुदि जोङो सोलायबोयोबा डेफिनेटलि जोंनि मा समाजाबो ससियेलाइज जागोन बा डेभेलप जागोन सार बेखौ आं सानो सेल्फ प्रटेक्शन बेखौ सासे आइजोआ माबायदि होनांगौ आंनि नोजोरा ओरैबायदि सासे हिनजावसाया जेरावखि थाङा मानो जेब्लायबो सांग्रां जानांगौ बिनि फार्स्ट इन्सट्रुमेन्टआनो जाहैबाय सांग्रां एवारनेस बियो सोरजों रायलायदों मा टपिक लानानै बियो रायलायदों बै मानसिनि बिनि बडि लेंगुवेजआ माबायदि बिनि गोसोआव मा दङ बियो मा सानदों बिनि माइन्डसेटआ मा बिनि एमआ मा बेखौ सासे हिनजावसाया सासे आइजोआ स्टाडि खालामनांगोन आरो सांग्रां जानांगोन नैथियाव बेनि आखायाव जेब्लायबो इन्सट्रुमेन्ट थानांगोन इन्सट्रुमेन्टआ जाहैबाय नोङो स्कुटि सालायोबा स्कुटिनि साबि बे मोनसे इन्सट्रुमेन्ट गारि सालायोबा गारिनि साबि बे मोनसे इन्सट्रुमेन्ट बे इन्सट्रुमेन्टजों नोङो सासे सुथुरनि मेगनखौबो नों सौनो हायो खुगा आथिं आखायाव नों सौनो हायो प्रटेक्शननि थाखाय बेनिफ्राय नोंनि आखायाव जुदि स्टिलनि फ्लाक्स थायोबा बेजोंबो नों सुथुरखौ एटेक खालामनो हायो नोंखौ जुदि बे एटेक खालामोब्ला नों गावखौनो प्रटेक्शन होनो थाखाय बे रोखोमनि इन्सट्रुमेन्टखौ नों बाहायनो हायो आं लुबैयो जे साफ्रोमबो आइजोफ्रा गावनि आखायाव गारि साबि नङाब्ला न'नि साबि नङाब्ला दाबा सुरि होननानै जों बुङो ना फिसा फिसा दाबा बेफोरखौ बाहायनांगौ फ्लाक्स बाहायनांगौ जुथाफोरखौ थिग थाक स्प्रेफोर लानांगौ आरो जुथाफोरखौ ओरैबायदि गाननांगौ जे गोनां जायोबा खारनो हानाय बे रोखोमनि आरो ड्रेसफोरखौ फिट फाट गाननांगौ बेफोरबायदिब्ला गावखौबो गाव सेल्फ प्रटेक्शन एसेब्लाबो होनो हागोन गोनां जायोब्ला बियो होसिख्रावनांगोन होसिख्रावोबा जाहाथे खाथि खालानि मानसिफ्रा फैनानै मदद खालामनो हायो बेबायदि माखासे सांग्रांथिखौ लानांगोन आरोखि सेल्फ डिफेन्स क्लास इज भेरि इम्पर्टेन्ट आरोबाव जोंनियाव सेल्फ डिफेन्स क्लासआथ' भेरि इम्पर्टेन्ट जोंनि सेफटिनि थाखाय जोबोर गोनांथि गाव जोंनि आइजोफोरनि थाखायल' नङा आरो बेयो बयनिबो थाखाय गोनांथिखा सेल्फ डिफेन्स क्लासखौ जोङो बयबो थाखानांगोन जेरै जोंनि कलेजाव गसाइगाव बि एड कलेजावबो सेल्फ डिफेन्स क्लासखौ होनाय जायो स्पेशली वुमेनफोरनो बेफोरखौ होनाय जायो गर्ल्स स्टुडेन्टफोरनो जाहाथे गाव गावनि सांग्रांथिखौ बिसोरो लाखिनो हायो आरोबाव जोङो गोबां जों सांग्रांथिफोरखौ लाखिनो हायो जेरै लकेशन लाइभ लकेशन होनाय जेरावखि जों थाङा बिमा बिफानो जोङो गावनि लाइभ लकेशनखौ जोङो होनांगौ जोङो गथ'सा फिसाफोरा हिनजावसा फिसाफोरा जोङो लाइभ लकेशनखौ होनांगौ नों जेरावखि थाङा मानो आरो बाहेराफोराव हारसिङै ओंखारनो नाङा शपिंफोर खालायनांगौबा लोगो सासे लाफानांगौ बा फेमिलि मेम्बारजों थांनांगौ अरायसम हारसिङै ओंखारनाया हिनजावसाफोरनि थाखाय सेफटि नङा मानो होनबा 12 बोसोर 14 बोसोर उन्दै उन्दै गथ'फोरानो रेप जाबोगासिनो दङ बेनि थाखायनो मा जों आरो आजिखालि जों बयनाबो स्मार्टफन दंखायो जेरै जोङो गावनि लकेशनाव जोङो शेयार खालायनो हायो बेवहायनो नोङो जेरावखि थाङा नोङो लाइभ लकेशनखौ जुदि शेयार खालायोबा गावनि पेरेन्ट्सफोरजों नोङो अफायबा खैफोदाव गोग्लैदोंबाबो जोङो बेखौ मोनथिगोन आरो बेनि गेजेरजोंहाय आरोबाव जोङो सेफटिनि थाखाय गावखौनो जोङो स्ट्रं खालायनांगौ जुदि अट'फोर गाखोनायाव जोंखौ जुदि दुरबल नुयोबा
जोंखौ जुदि दुरबल नुयोबा बे अट' ड्राइभारा नोंनि सायाव एसेबाबो एटेक खालायनो नाजागोन बियो बेनि थाखायनो जों मा गिदोंबाबो एसे गियै बायदि कनफिडेन्सआव थानांगौ आरोखि अब्ला बियो माने बेनाव कनफिडेन्स दङ बेखौ आं जेबो खालायनो हानाय नङा होननानै बेनाव एसेबाबो साननाया फैगोन आरो आं सानो हारसिं बेरायनाय समफ्राव मबाइल फन थायोब्ला गोनांथि जायोबा रेकर्डबो खालामना दोननांगौ सिरि जाहाथे सुथुरा माबा मोनसे बुङोब्ला बिनि बुंनाय राव बिनि एटेकिंआ नोंनि मबाइलाव जाहाथे रेकर्ड जानानै थायो बे आंनि साननाय आरो समाजनिफ्राय सांग्रांथि बा प्रटेक्शन होनांगौनि गोनांथियाव आङो बुंगोन उन्दै हिन्जावसाफोरखौ लानानै मेल मिटिं खालामनांगौ सेल्फ डिफेन्सनि बाथ्राखौ बुंनांगौ सोलोंथाइनि बाथ्राखौ बुंनांगौ आरो लाइफनि फिउचारनि सोमोन्दै बुंनांगौ लाइफनि एमनि सोमोन्दै बुंनांगौ उन्दै गथ'फ्रा गावनि सोमोन्दै मोजाङै साननो हाया एमनि सोमोन्दै मोजाङै साननो हाया बिसोरो सोरबा सासे हौवासाया थाखा फैसा होयोब्लानो मबाइल फन होयोब्लानो फुस्लाय जायो नङा होनबा बे मोनसे उइकनेस बेफोरखौबो जोङो सांग्रांथि खालामनांगौ जाहाथे सोरबा असिनाखि मानसिया बा सोरबा सिनाखि मानसियानो जुदि चक्लेट मोनसे होनानै मबाइल फन होनानै थाखा फैसा होनानै बबेबा असिनाखि जायगायाव हाग्राबारियाव जुदि लेंखुमायोब्ला बेयाव थांनांगौना थांनाङा बेनि सोमोन्दै सांग्रांथि मेल खुंनांगौ होननानै आं सानो अब्ला जोङो प्रटेक्शनखौ मोनगोन सार आरोबाव आं सानबावो जे जोंनि थाखाय वुमेन एडुकेशना बिराद इम्परटेन्ट जानानै दं दा वुमेन एडुकेशन माने वुमेनफोरखौ जोङो गोबां गामि ओनसोलफोरावनो बेबायदि दङ जे माने बिसोर दासिमबो सांग्रांथि गैया गावसोरखौ माबायदि सांग्रांथि लाखिनांगौ गावनि न'खरखौ माबायदि सांग्रांथि लाखिनांगौ बिसोरो दासिमबो मिन्थिया जेरै सार जोङो बाहेराफोराव कम्पारेटिभ एडुकेशन आंनिया दंमोन मास्टार डिग्रियाव कम्पारेटिभ एडुकेशन स्टाडि खालायनायाव आं बेयाव कम्पारेटिभ स्टाडि खालायदोंमोन जोंनि इन्डियानि वुमेनफोरा माबायदि आरो बाहेरानि वुमेनफोरा माबायदि बाहेरानि वुमेनफोरा ओरैबायदि दङ सार माने सानावहाय बिसोरो न'नि खामानिफोरखौ मावनानै जाय ड्रप आउट बिसोरो माने इभिनिंआवहायबो बिसोरनो वुमेन एडुकेशन माने एडुकेशनखौ होनाय जायोमोन आरो बिसोरनो सोलोंथाइखौ होनाय जायोमोन आं सानो जोंनि जायगायावबो बेफोरबायदि सोलोंथाइनि अपरचुनिटिफोर मोनोबा निस्सय माखासे जाय फरायनो गोसो जानाय दङ आइजोफोर ड्रप आउटफोर दङ निस्सय बिसोरो रोंगोन होननानै आं सानो आरो माने गोबां समावनो टाइम होनो हाया जायो बिदिनो आइजोफोरा गथ' खांनांगौ न'खर नायनांगौ बेनि थाखायनो आं सानो जुदि जों वुमेन एडुकेशनखौ बांसिन इम्परटेन्ट होयोबा वुमेन प्रटेक्शना बियो सेफटिया अट'मेटिकेलि बे फैगोन माने गोबां मानसिफ्रानो गामि ओनसोलफोराव जेबो मोनथिया दासिमबो सेल्फ प्रटेक्शन मारै खालायनांगौ गावसोरखौ मारै प्रटेक्शन खालायनांगौ आरो सोरबा फिसायजों बुजाबाबो बिसोरो सिरि थायो बिसोरो खोथा बुङा माने बिसोरखौ मा खालायनांगौ जोङो बिसोरखौ क्रिएटिं एवेयारनेस माने बुंनो थाखाय ना एवेयारनेस प्रग्रामफोरखौ जोङो लानांगौ जाहाथे बिसोरो एक्सप्रेस खालायनो हायो बिसोरनि गावसिनि थट्सफोरखौ गावसिनि साननायफोरखौ गावसिनि प्रब्लेम्सफोरखौ गोबां जायगायावनो जों नुबाय माने गोबां आइजोफ्रानो माने गावसोर जे प्रब्लेमखौ फेस खालायदों बेफोरो बिसोरो माने सलिउशनबो गैया जेबो गैया बिसोरो मिउट जानानै थायो आरोखि बिसोरनि खुगाया माथेनानै थायो बिसोरना मोनसेबो खोथा ओंखारा हासबेन्डनि बागैबो ओंखारा गावनि बिहाव बिखुनजोनि बागैबो ओंखारा बा गावनि बिमा बिफानि बागैबो ओंखारा नाथाय आं सानो वुमेन एडुकेशन आङो सानो जे एडुकेशन सोलोंथाइ मोननाय लोगो लोगो आइजो माहारिया जुदि सोलोंथाइ मोनोबा ड्रप आउट्स थानायफोरा जुदि सोलोंथाइ मोनोबा अट'मेटिकेलि बियो रिमुभ जागोन गैया जालांगोन होननानै आं सानो आरोखि आरो इक्वालिटिया फैगोन होननानै आं सानो आरोबाव आङो जोबनायाव मोनसे बेखौनो होननो सानबावो मालाला युसुफजाई मेडामा होनदोंमोन I believe in equality there is no difference between men and women नि गेजेराव जेबो डिफरेन्सेस गैया ओमफ्राय आरोबाव आं सानबाव and I believe women are more stronger than men मानो होनबा सासे हिन्जावसाया बा आइजोआ मा गिबियाव बियो फिसाजो जायो बिनानाव जायो बा बिब' जायो बेनिफ्राय बियो हाबा जानानै बियो बिसि जायो बिहामजो जायो बिमा जायो so many characters गोबां केरेक्टार्सफोरखौ बियो मा खालायो प्ले खालायो रल प्ले खालायो बेनि थाखायनो आंबो सानो माने मा आइजो women words itself is a very strong word for me आंनि थाखायबो आरो आं सानो आरो जोबनायाव मोनसे बाथ्रा आं गोसोखांबावदों ओरैबायदि सम सफैनो हागौ जे सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाखौ मोजां मोनबाय बेनि मोजां मोननाया कन्डिशनेलबो जानो हागौ जे फिजिकेल सेटिसफेक्शननि थाखायबो जानो हागौ बेनिखायनो बियो खायदा लायै माब्लाबा रेस्टुरेन्टाव लांनानै कफि लोंहोनाय साहा लोंहोनाय बेखौ सांग्रां जानांगोन
जे फिजिकेल सेटिसफेक्शननि थाखाय बै नोंनो होगोन साहायाव बा कफियाव फेग्रा मुवाबो बियो होनो हागौ। बेखौ लोंनाय लोगो लोगो नोङो निसा जागोन, नोङो सेन्सलेस जागोन, अबा नोंनि सायाव बियो एटेकबो खालामनो हागौ। दा बेनिखायनो सांग्रां जानांगोन जे साफ्रोमबो हिन्जावसाफ्रा मस्ट इम्परटेन्ट होननानै साननांगोन सोलोंथाइ। एडुकेसनखौ मस्ट इम्परटेन्ट होननानै साननांगोन। सोलोंथाइ थायोब्ला गासिबो खामानिखौ मावनो हागोन। सोलोंथाइ थायोब्ला नोङो जारिमिन सुजुनो हागोन, नोङो देरहासारनि फिरफिलाबो बिरहोनो हागोन।